दिनैनि बे मोनाबिलि बेलासि समाव जोंनि माखासे बर'सुनि मावथि हान्जा लोगोफोर माखासे जोंनि बर'सुनि सारमोन आं एसेबां बुरजा खोथा बुंनो रोङा आं गुसुङै बुंगोन आरो 2000 सारिनिफ्राय आङो मोनसे हारिनि थाखाय जोंबो नोंथांमोन बायदि समायखेरा लाबोनांदों नाथाय जोंनि बै समायखेरा लाबोनाय हारिनि थाखाय जोङो बे समावहाय जोङो सिलाय गुलि अरनांदों जों सिलाय गुलि अरनानै जोङो माबोरैहाय जाबोदों होनोब्ला जों दिनैहाय हारिनि मावलांगोन होननानै आरो जुदि सैथो हारिनि मावलाङाब्ला जों बे गुलिजोंनो थैथों होननानै समाय लादों जोङो दिनै गावनि गोसोखौ होसारनानै जोङो खामानि मावबोयै गोलाव सम मावबोनानै जोङो दिनै 2014 आङो हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै बयबो नुस'नो मोनै गोथौ हाखराव गोग्लैसोनानै दंमोन आरो बियो जोंनि आसामनि गेजेरावनो दङ नाथाय बेयो मोनसे आलादा रायजो बेखौ होनो जोबथेसालि जायफ्रा हारिनि मावोब्ला जिउखौबो बाउसोमलांनांगोन थैलांनांगोनबो जोबथेसालियावबो थानांगोन थिग नोंथांमोनखौ बेबायदिनो मावलांबाय थादो आं बिराद मोजां मोनदों नोंसोरखौ दिनै आरोबाव फिन हारिनि सोमावसारलांगोन होननानै गोबां आसा थिनाय दङ आरो बिदिनो खौसे जानानै जों बयबो बर' बिमानि रावजों आरो जोंनि हारिमु बिमानि रावजों जुजिलांनांगोन अब्लासो जोंनि जि मोन्थायखौ नागिरदों अब्लासो जोङो मोनफुंनो हागोन जोङो बेबायदिनो बै समावहाय जोङो गोबाव सम मावबोबाय थानानै जोंबो दिनैहाय जों मावफुबाय थानाय समाव जोङो सोरबाया बुथारलांजाबाय सोरबा गावथारजाबाय सोरबाया बेबायदिनो गोबां लोगोफ्राबो न'आव फैफिननो हायासै आरो जों नैबे थिग समाव जों मावफुबाय थानाय समाव जोङो जिखिनि हारिनि बर' हारिनि मावलांनो ओंखारदोंमोन जों दा आदुरा जाबाय ओंखायनो जोंनि फंबायमोन बिनानावमोनहा दिनै मोनसे बनसु गोदान नै 4 बोसोर जाबाय नामा दा बेनि गेजेरजों जोंनि बिदा फंबाया हारिनि थाखाय मोजाङै मावलांदो सारमोनहा नोंसोरनो दायथ' होबाय दिनै नोंसोरो समायखेराबो लाहोखाबाय मोजाङै मावलांदो सिन्था खालामलांदो बर' हारिया दिनै मा जालांगोन दिनै आं मोनसे खोथा बुङो आरो लास्टआवहाय जेनेबा जोंनि क'क्राझारखौनो होन BTC-खौनो होन बर'लेण्ड बे बर'लेण्ड आसाम सरकारनि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर'लेण्ड बियो बर'लेण्ड होननानै बुङो बर'लेण्डआ बोरो प्रमद बर' बिथाङा बर'लेण्ड होनो नाथाय बे बर'लेण्ड नङा नाथाय मोननांगौआ बर'लेण्डमोन बिथाङा दिनै बेखौ BTR एकर्ड खालामनानै लाबोनानै दिनै फरायसुलि सेंग्रा सिख्लानि साननाय NDP-नि साननाय मोनफ्रोमबो रायजोनि साननायखौ फैमाल खालामलांदों बेनि थाखाय बहाफाद जादों बियो दाखालि जेननांदों जाय बिथांमोनहा दुखु खस्थ' खालामनानै आखायाव सिलाय बिखायाव गुलि लानानै आथिङाव लुवार अरजानानै हारिनि थाखाय हरखौनो सान दावबायदोंमोन बिनि फाबा बादुनो हाजो खर'आव सोरबा बिनि सायाव बिमा बिफा मोन्थाय दंमोन हारिनि थाखाय जिउ बावैनानै हाजो खर'आव गावथारजादों बेसोर मोनथिगौ नामा NDP-नि नांनायखौ दिनै सानदों नामा बियो बर' हारिया दिनै गावनि आथिं सिङाव थाजोबगोन बेनो जोङो नङाब्ला जोङो खौसे बिदा फंबाय गैयाब्ला बे जाना थांबाय फिरिगासे जों आरो गोदान फिन जों सेंग्रा सिख्लाया सोमावसारलांगोन हारिनि थाखाय नङाब्ला बर'लेण्डआव खोमसि दरसि जाबोबाय गिलु फालु जाबोबाय दालायाव बानाय दाउखा दंनाया बाहाबिसिगोन बर'लेण्डआव दाउखाया सोर बुंलाय जोबस्रांलांगोन गुबुन हारिया साग्लोबगोन बिफाङाव बासा बोखांबाय साग्लोबनो थाखाय ओंखायनो जोंनो स्ट्रंनि गोनांथि
बर' हारिनि गोनांथि बिमानि राव बिमानि आदर्श जोंनो नांगोन आं गोलाव बुंला बेखिनिखौ दिनैहाय बुंनानै आं बेखिनियाव फोजोबबाय आरोखि